धेमाजि जिल्लानि सिङाझार माजुरबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि बानजायनायाव दिनै डक्टर भीमराव आम्बेडकारनि 134थि जोनोम सानखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालियो। खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पितम्बर ब्रह्मआ सामलायनाय हाबाफारियाव बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मन'रन्जन बसुमतारी, गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि आफादगिरि जारिमिन नार्जारी, गाहाय नेहाथारि तुलन सन'वाल, बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारी, दुलाराय आसाम हाजं फरायसा आफादनि आफादगिरि नित्यानन्द हाजं, दुलाराय आसाम सन'वाल फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि राजु सन'वाल, दुलाराय आसाम बेंगलि युब छात्र फेडारेशननि आफादगिरि दीपक दे, बिटिआर बायजोनि सारेन्डार एनडिएफबिनि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारी, बिटिआरनि बायजोनि बारग' पिएलटि अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिस्थिराम नार्जारी, एमएसिनि मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारी, खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। सानाथ' मोनसे गोथार सानमोन, रंजानायनि सानमोन। 14 एप्रिल 1891 मायथाइनि दिनै बे अक्ट' गोथार सानावहाय भारतआव सासे गेदेमा सुबुंनि जोनोम जादोंमोन। बिथाङानो जाहैबाय बाबा साहेब डक्टर भीमराव आम्बेडकार। दिनै बिथांनि जोनोम सान। बे जोनोम सानखौ खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चआ जथायै सिङाजान गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनो थाखाय लानाय जादोंमोन। रादाबबो होनाय जादोंमोन माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनो गाबोननि गेजेराव बेखौ फालिगोन होननानैहाय मिथिहोनाय जादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, बैसागुनिबो अक्ट' गोग्लैबाय। दिनै बैसाग अखाफोरनि सेथि अक्ट' नांबाय। बेवहाय गावबा गाव न'खराव फुजा होनायनि गोनांथियाव आरो लोगोसे गामियाव फुजा होनांगौनि गोनांथिफोर लानानैहाय मानसिफोरनि नुजाफैनाया जों जेरै मिजिंथिदोंमोन जायाखिसै। आरो बे दुखु गोनांबो बाथ्रा जाहैबाय। आं सानदों जोंनि मानसिफ्रा दिनैसिमबो भीमराव आम्बेडकार बा बाबा साहेब भीमराव आम्बेडकारनि सोमोन्दै गेवलाङै मोजाङै मोनथिजोबाखै दासिम। आरो जाय सुबुंखौ जोङो मान होनो गोनां, बे सुबुंखौ जों मान होनो रोङाखै होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। बिथाङा बर' हारिनि थाखाय बेखौथ' बुंनाया थिग जानाय नङा। द्राय भारत माहारिनि थाखायनो गोग्लैसोनाय, नासयजानाय, गादबजानाय, सुसिजानाय, मुगैजानाय मानसिफोरनो मा खालामनानै गालांदों, बे बाथ्राफोरखौ जोंनि मानसिफ्रा मोनथिया। आरो बिथाङानो भारत संबिजितखौ रनसायनानै जोंनो होलांदों। आरो बिथांनि रनसायनाय भारत संबिजितखौ बिथा खालामनानै जोङो दिनै बिनिनो माखासे जि मोनथायफोर, जोंनि सुबुं मोनथायनि बाथ्राखौनो बुं, गणतन्त्रनि मोनथायखौनो बुं, गासैबो बिथाङानो बेखौ रनसायनानै रैखा खालामना गालांनाय। बेखौ लानानैनो जोङो दिनैहाय जोंनि मोनथायफोरखौ नागिरदों। बबेबा नङा बबेबा जों जाफुंजाबायबो, बबेबा जाफुंजाबावाखै। नाथायबा गासैबो बुंनो थाङोबा भारत हादरनि जेंना जेथो गासै खुथिनाथि जोंनि नाख्रेबजानाय, सुसिजानाय, गादबजानाय, मुगैजानाय बेफोरखौ लानानैहाय जि मोनसे साननायनि गेजेरजों बिथाङा जोंनो भारत संबिजित होलांदों, बेखौ लानानै जों दिनै खामानि मावो आरो बेजोंनो जाफुंनायाबो फैदों। दिनैनि जोंनि ट्राइबेलनि नामाव जोङो जि मोनथाय मोन्दों, रैखाथि बेंखनथाय मोन्दों, सोरबाया शेड्युल कास्टनि नामाव मोन्दों, सोरबाया अबिसिनि नामाव मोन्दों, सोरबा माइनरिटिनि नामाव मोन्दों, बेफोर गासिबो जोंनि भारत माहारिनिनो सासे बिफा होननांगोन। बिथांखौबो संबिजितनि बिफा होननानै बुंदों। बिथांखौ भारत हादरनि father of the constitution, Indian कनस्टिटिउसननि बिथांनिनो बे रनसायनायनि गेजेरजों दिनै जों बेफोरखौ मोननायनि खाबु जों लानो हादों। दा बावहाय जोंहा थांखिया बे जानांगौमोन, जों मोनथिनांसिगौमोन। जों मोनसे समाव मोनथियामोन। बोसोरब्रै जाबाय दिनै बुंनो थाङोबा गिबि खेब जोङो बालिगरायावनो फालिजेनदों जोङो। बेनि उनावहाय जोङो बरिमुरियाव फालिदों, कसङाव फालिदों, मैया जोङो माबायाव लबंआव बैसागु बरायनायखौ फालिदों। नाथाय देग्लायनि बोसोरा लिप इयार बोसोर, इंराजिनि माने फेब्रुवारि दाना 29 अक्ट' गोग्लैदों। आरो लिप इयार बोसोर जानायनि थाखायनो देग्लाय बोसोरसे सिगां, सानसे सिगां, बोसोरसे सिगांथ' नङा, सानसे सिगां जोङो बैसागुखौ बरायनो गोनां जानाय बावहाय हाबाफारिया खाब जायाखिसै आरोखि। बावहाय एरायलांनाय बायदि बा एसे बोरैबा मोनसे जाफुङैयाव जोङो बेखौ खालामनो गोनां जाबाय। बे दुखुनांथाव बाथ्रा। नाथाय आं सानदों, जोंनि मानसिफ्रा फुजा होनांदों होननानै न'खराव, गामियाव बेयो जाहोन जानो नाङा। आंनि बुंनो लुबैनाया बे, मानोना जोङो फुङावनो 5 बाजिसोआव सिखारनानै दुगै लोबै न'खरनि फुजा होनो हायो, जोङो गामिनि फुजा होनो हायो। जोंथ' हाबाफारिखौ 9 बाजियावसो लादों, जेनेबा सफैनोबो बाथ्रा गैयामोन, सफैयोमोन। नाथाय मानसिफोरनि मोनथिनाय बुजिनाय, जाय गेदेमा सुबुंखौ मान होनो गोसो जानो रोंनांगौ, गोसो जानांगौमोन बा होनांगौमोन, बे मानसिनि फारसे, बे सुबुंनि फारसे जोङो दाबो रोखा नंजोबलाया, मोनथिजोबा। जायनि जाहोनाव बिब्दि जादों होननानै बुङोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। उननि बोथोरा बा उननि समाव, जाय समावहाय जोङो बिथांनि जोनोम सानखौ फालिहैगोन, बे बिदि दाजाथों। आरो मिजिं थिदों, जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोर नुजाफैनाया मोनसे आंनो मोनसे इसादि होदों बा इसारा होदों जे फैगौ बोथोरा बिदि जानाय नङा होननानै। माने जोङो आबुङैनो गाजा गोमजा खुंफुंनो हागोन, बे फोथायनाया आंहा थाबाय। आं गोजोननायबो मोनदों। बेखायनो दा जेखि जाया, जोङो बे रोखोमैनो जोंनि दिनैनि 134थि जोनोम सान, बाबा साहेब डक्टर भीमराव आम्बेडकारनि जोनोम सानखौ जों बिब्दिनो फालिबाय, बिदाय होनाय जासिगोन। खोथाया जाहैबाय, जों मुम्बाइनिफ्राय आलासि लिंहरदोंमोन बिथां बिन'द निखालजिखौहाय। बिथाङा आम्बेडकार फल'वारमोन आरो बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिगौमोन। नाथाय दिनैनि समाव मानसि बा जोंनि सुबुं अनजिमा बाङाय नुजानायनि थाखाय जोङो दिनै बिथांखौ बावहाय लिंबोनानै बिबुंथि लाखिहोनो हानाय जायाखिसै। बेनि थाखाय दुखु थाबाय। उननि बोथोराव जों नाजागोन, साबसिनै हामसिनै जेरावखि फालियाथों मानो, साबसिनै हामसिन फालिनो जों नाजाहैगोन। बे मिजिंजों आङो रायजो राजा बयनिसिमबो बे रादाबखौ होबाय जे फैगौ बोसोरावहाय बे गोरोन्थिखौ, दिनैनि जे गोरोन्थि जादों, बे गोरोन्थिखौ फैगौ बोसोराव खालामनो मोननाय नङा आरो खालामनो नांनाय नङा, बेखौ आङो खावलायनाय थाबाय। बैसागो बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावबाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनै जिहेथु 134 जोनोम सान डक्टर भीमराव रामजि आम्बेडकारनि, बे सानखौ जोङो जुथायै खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गनतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्स बेयाव जथाय खुंदों। खुंनाय ओंथियानो जाहैबाय, जिहेथु डक्टर भीमराव रामजि आम्बेडकारा सासे रांखान्थिगिरि, समाज सिबियारि आरो राजखान्थियारि, बिनि बादैबो सासे आयेन गोरों आरो गोबां बिथिङाव जिथु बादुवा सोमावसारनाय, बिनि मैखोम बिहोमा लागिरि। दा बिनि जिबिलाक अबदान होलांदों जोंनि भारतबर्सआव, बेयो अराय मख'जाथाव। थारमाने बिसेसकै जिहेथु संबिधान रनसाय आफादनि बिथाङा आफादगिरि आरो बिथांखौनो भारतीय संबिजितनि बिफा होननानै गनायथि होयो। दा बेफोर बाथ्राखौ जोंनि गोदान जोलै, जिथु जेनेरेसनफोर, बिसोर फ्राय मोनथिजोबा। दा बिसोरखौ जा मोनथिहोनायनि माखासे बाथ्राफोर थाबाय आरो बिथाङा मा मा अबदान होलांदोंमोन। दिनै बिथाङा जिहेथु गोबां नासयजादोंमोन, गोजौ थाखोनि मानसिजों मुगैजादोंमोन, फरायसालियाव जिबादि अयथासार खालामजादोंमोन, दा बेफोर बिथाङा गोबां गावनि बिजाबफ्राव लिरना गालांदों। दा बेफोरनि थाखायनो बिथाङा गावनो संबिजितनि लिरगिरि हिसाबै, आफादगिरि हिसाबै बिथाङा भारतबर्सनि जिबिलाक गादब जानाय, नासयजानाय, मुगैजानाय बेफोर हारिखौ रैखाथिनि थाखाय बे आयेनाव माखासे प्रभिजन गालांदों। बे प्रभिजन बादियैनो जोंबो दिनै माखासे मोनथायफोरखौ मोननो हादों। मोनथायफ्रा रोखा रोखा लिरनाय दंब्लाबो मालाबा मोनथायफोरखौ मोना। बेखौ हासिल खालामनो थाखाय गनतान्त्रिक भाबै जों गिदिर गिदिर आन्दलन खालामनो गोनां जाबोयो। दिनै बर' हारियाबो संबिजितआव लिरखानाय दङ, मोनफ्रोमबो ट्राइबेल हारिनो आलादायै माखासे गावखुंथाय होनाय बायदि बायदि होनाय। थेवब्लाबो भारत सरकारनिफ्राय जों बेफोरखौ मोननो हाबोयैयाव दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव गोलाव सम आन्दलन खालामबाय। बे आयेनाव लिरखानायखौ मोननो थाखायनो जों गोबां मुख्लं जानांबाय, गोबां खस्थ' जानांबाय, गोबां आइजोफ्रा जिनाहारि खालामजाबाय, बिदि अबस्था जादों। दिनै बेनिखायनो बिथांनि जिबिलाक आदर्श दं, बिथांनि जिबिलाक सानस्रिफोर दङ, बेफोर जाहाथे गोजोर जायो आरो इयुन जोलैया बिथांनिफ्राय सोलोंनो गोबां बाथ्रा दङ, बेफोरखौ फोसावनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। ভাৰতবৰ্ষৰ এগৰাকী মহান নেতা, তেখেতৰ মানে বিষয়ত যদি নাজানে, আইনজ্ঞ, সেইটো ঠিক। ইতিহাসবিদ, সেইকাৰণে মোৰ লেখক, অনুৰোধ থাকিব, আৰু দলিত এই শ্ৰেণীৰ ক'ত জন্ম শোষণ গ্ৰহণ বঞ্চনাৰ কৰিছিল, জন্ম হৈছিল, বিৰুদ্ধে মাত মাতি অহা অগ্ৰণী মহাৰাষ্ট্ৰ নেতা বৰ্তমানত যিটো নেকি ডক্টৰ ভীমৰাও আম্বেদকাৰৰ দৰ্শন কৰ্মৰাজি আদৰ্শৰ বিষয়ে নতুন প্ৰজন্মক মাজত সজাগতা সৃষ্টি কৰিবৰ কাৰণে গণতান্ত্ৰিক নাগৰিক সুৰক্ষা মঞ্চ আৰু সংযুক্ত বড়ো গণ মঞ্চই যৌথভাৱে আজি চেঙাজান মাজবাৰী হাইস্কুল খেলপথাৰত আজি এদিনীয়াকৈ অনুষ্ঠিত কৰা হৈছে। আৰু ইয়াত কেইবাগৰাকী বিশিষ্ট ব্যক্তিক আমি আমন্ত্ৰণ জনোৱা হৈছে, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয় সংগঠনৰ নেতৃবৃন্দ আমন্ত্ৰণ জনোৱা, যাতে উঠি অহা প্ৰজন্মই ভাৰতবৰ্ষৰ সংবিধান প্ৰণেতা ডক্টৰ আম্বেদকাৰ, ভীমৰাও আম্বেদকাৰৰ জীৱনীৰ বিষয়ে, তেখেতৰ আদৰ্শৰ বিষয়ে, তেখেতৰ কৰ্মৰাজিৰ বিষয়ে, তেখেতৰ যিটো ত্যাগ স্বীকাৰ ভাৰতবৰ্ষৰ কাৰণে কৰি গ'ল, এই মহান সেৱা সাম্প্ৰতিক সময়ত যি প্ৰাসংগিকতা আছে, এই প্ৰাসংগিকতা পুনৰ শক্তিশালীভাৱে ৰূপত প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে আমি আজি কাৰ্যসূচী হাতত লৈছোঁ। বহুত কাম কৰি থৈ গৈছে। সংযুক্ত বড়ো গণ মঞ্চ আৰু গণতান্ত্ৰিক নাগৰিক সুৰক্ষা মঞ্চই যৌথভাৱে চেঙাজান মাজবাৰী হাইস্কুলত ডক্টৰ ভীমৰাও আম্বেদকাৰৰ 134তম জন্মবাৰ্ষিকী অনুষ্ঠিতীয়াকৈ অনুষ্ঠিত কৰিছোঁ। যিহেতু এতিয়া ৰঙালী বিহুৰ বতৰ।